फैलायबाय लोगोफोर जोंहा बोसोर गोदाननि जानो थांनोसैलाय लोगोनाव मा ओंख्रि मोनजायो दा नायलांदोलाय नोंथांमोना खोन्थालांगोन ओमफ्राय नै सासे आंखौ नेफैखानानै दंखायो सासे नेफैखानानै दंखायो थांसै बे न'आव मा खालामगोनथाय जि गोजौखा बानायफिनगासिनोसो दङ माबा खिरखिफोरखौ हाफ्लंजोबबाय गुवार गुवार दख'ना गोदान जोंहा गोदानजों लोगोसे गोदान जाखानांगोन जोंहा बिदिखौ रोङा मारैबा बोसोर गोदानजों लोगोसे गोदान आब'ना गोदान खोन्थाहराखै सासेया फैलायबाय नै गेटआ थांद' मा संदों मा संगासिनो माला फैया गैलालाय आरामबावसो गोलैजानोसै नांगौ बोसोर गोदाननि आलासि जाग्राफ्रानो सफैजोब्बाय जोंहालाय जानो हायो नामा मा ओंख्रि लाब्रा ना अमा था गान्दा नाजों ओमफ्राय नैबे माथाय खुमब्राजों हांसोजों नामा दाउ दालि दे ओरै मोनसे जिरायदो ओरै मोनसे बांसिन जिरायनांगौलाय जिरायदो दे नै बेनो जाहोग्रा नै बेलाय नाया मानसि गैयिखायनो मावनोसो दांनोसो संनो रोंखाबावसो आं मिना फैद' आयु मामा हाय मालाय नोंहालाय मिनायालाय जाग्राफ्रा हाजोब आइटेमा मोनसे मोननै मोनथाम ब्रै मोनबा सयथा सातथा आइटेम ओंखामजों आठथा आइटेम दालिखौ लादों लाजोबबाय आयु आं दासै जाबाय जाजायाथ' बेखौथ' सिन्था खालामो जानायसो नुबाय आङो जानो हायैनि सिन्था खालामनायसो नुबाय आङो रावबो सिखाराखै दाबो रावबो सिखारा अयथासार बरथि आयु दाना 8टा 9टा 10टा ओइ संग्राया बेनो जाफैदो जायो नामा मोजां औ आयु 8टा 9टा दे फुदुंद' आयु माथो फुदुंदोलाय
हर गेजेरनिफ्राय संदों नामाथाय बियो हारसिङै फैदों नै सासेया दावराव बुरैया दासो फैदों नै लोगोफोर थांसैथ' ओइ बासिनो थांसै मोनायाव बिसिनो जानोसै बेखौनो लायब्रबबाय हिउ सालायबाय सिस्टार खनबाय बहा थांदों मिथिला जेरै दावराव बुरै दासो फैना गोगोम जादों बे थाबासो आं दहाय होनखाबाय लांदां लांदां मोनदों होनखाबाय आं नों गैयिखाय स्रि स्रि मोनदों बेदर बारा मानो उनजा नोङो बहाय थाङा आलासि जाहैदोंमोन खुन्जोनाव ओंखाम जानो मारदों ना नङा दाउसो बेलाय लाबोगासिनो दं आं मोनसे खम जानाय बायदि मोनदों नालाय ओंखायनो ना बिदो जा नोङो बेखौ हारसिङै खर' फुरायबाय नालाय जाजोब हायाबा गारनो मोनाबा लाबोदोहाय जोंनो जाजोबनांगोन नों गनो सानैया थांजोबबाय बे लासाव लोंनांगोन बे लासाव लोंनांगौ नोङो दालिखौ जायै लोङै राजोब्बायनो लोगोनि बोसोर गोदान लानोसै जाबाय फोजोबथारबाय आरो जाबाबो जाख'नो हायो थादो संनानै गोथाव जाहोनायनि माथो बेखौ नुनो हाया नालाय बेखौनो ada ya माबायदि फुबिलाय मोजां ओंखारबोबाय जोंहा रायबा गैलाहाय मालाय मोजांखा मोजां बारदोंनो बिबारखौ नुबोना फैदों हाबफैदों नैबे फेरेनावबो दं फेरेनाव जि दं बेनावबो जोंनाबो सिमायबामोन ना दब्लायसे गायदों
บ้านบ้านกันเอารอดได้เงินเงินนะคะแนนเป็นคะแนนออกไปแล้วติดออกไปทำได้ละ